Hello, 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 Jaro. Yes, yes, you darling. Come on. You! What nonsense! आंखौथ' बुंबाय नोंना नों लोगोआलाय मा? माने? नोंना लोगोआलाय माथो आंनिसो बिबाजै जाफैबाय आरो आं थगायसुला नङा नोंनि लोगोआसो थगायसुलि। नोंनि बिबाजै? बिदिबा मा नोंनि आदाजोंसो हाबा जादों? आंखौ गारना आंनि आदाजोंसो हाबा जादों। आंनि आदाखौसो मोनबाय। आयौ, मा जाखो होमबा बेफोरो? नोंनि लोगोआनोथ' खालामजोब्बायना। नाथाय सिन्था जानाङा, आं दाबो हाबा खालामफिनगोन। मा? हाबा खालामफिननो? ओइ, आवसाव गोनां, खर'आव मेलेम गैला नामा? हाबा जाखांनायखौलाय बोरै हाबा खालामनांगौ जाखो? बिदिबा नोंनो हाबा खालामदों आंजों। मानसियालाय खर'सो गाज्रि जाखो ना माखो? बाद दे, बांद्राय गोबाव गैला हाबा मोनजानो। हाबायाव लेंहरगोन। आयौ, मा होनलांखो बिलाय? हाबा जाखानायखौनो गोसोबावबाय। एमि, मा सोलिगासिनो दं नोंनि जिउआवलाय? लोगो हमनांगोन। फैगासिनो आं र'। मा गन्डगल सोलिगासिनो नोंनि जिउआवलाय? जेबो नङा, आं फैबायना, सिन्था जानाङा नोङो। सोराङाथ' मा बुंलांखो बे फाग्लाया? गोदाव सोराव गोदाव सोराव। न'आव थांदो सोरां। न'आव थांनो सोरां मोनासिगोन। मानो नोंसोर सानैया डिस्टार्ब जादों नामा? आं थाङा, मा खालामनो नोंसोरलाय? मासेबां अख्रा नोंलाय सोरां? आं थानायखौ खुसि गैया नामा नोङो? नों मानो जेब्लायबो गोरोन्थिल' बुजियो? आंखौ बारा बुंबाय थानाङा। ओंखामफोरा सङै। मा सना, बेदरा मोनबायना मोनाखै? आदा, मा लोंनो नामा आदा? मा आखल दिन्थिबाय थानाय जादों बेलाय सोरां? आंलाय मा खालामनायखो? बारा जाबाय दे नोंनिया। मालै सना, गोदान मोननायखाय मा गोजामखौ बावनो सानदों नामा? साननोबो नाङा। मानो बिदि एसेबां अख्रा नोंलाय? ए, बेदर लाना फै आंनो। बाजै सना, बेदरा लाबोदो, मोनबायबा जानोसै। You. मा दुखु जाबाय थादों नोंलाय? आं दंना। बरोसा रथ'। मा नांगौ आदाखौलाय? बास सोरां बास। मा आखल देखायबाय
थानाय जादों बेलाय नोंनि आरो ओंखारलां बेनिफ्राय आं हारसिं थानो लुगैदों एमि खर' साजोबनाय मोनबाय आङो आंखौ हारसिं थानो हो थां सोरां बेनिफ्राय थां जेबो गैला थांना थानानैलाय माथो खालामबावनो आंलाय आं थाबाय थायोब्ला बांसिनसो दुखु जागोन जेबो राहाखौनो मोनला आङो मानो बिदि जानांस्राखो आंनि जिउआ जेबो जानो होआ आं नोंखौ आंखौलाय मानो बासायदों नोंलाय जेराव नोंनि खुसि दं बेनो जागोन नोंसोर सानैयाल' खुसि थाबानो जाबाय जा खालामनांगौ आं खालामगोन रावबो गोजोनानो गैयाबालाय मानिथो सोमोन्दो सोरखौबा दुखु होना आं गोजोन थानो हानाय नङा आं दंना माखौ सिन्था खालामदों नोंलाय आं गासिबो मोजां खालामफिनजोबगोन माखौ सिन्था खालामबाय थादों जेराव नोंनि खुसि दं बेनो जागोन माने मा बुंनो सानदों नोंलाय नों सोरांजों हाबा जाफिनदो मा बुंलाबायदों नोंलाय आं साननानैसो बुंदों मा साननानै बिदि बुंखो नों मोनखो दिनैलाय मा सेथोनदों मोनखो दिनै आं मा मिथिगौ नों एसे दावलांनो हाया नामा मोनागौ नामा डिस्टार्बलै मालाय उन्दुनायाव डिस्टार्ब नोंहा डिस्टार्बसो नुदों आंहा उन्दुनो बेसेबां थोन जादों मिथिगौ नोङो नोंखौलाय सोरथो बेयाव उन्दुनो खिन्थादों आंनि गोसो आं जेरावखि उन्दुआ नोंहालाय मा नांजादों बिदिबा सिरि सिरि उन्दुनो हाया नामा नोङो माखौबा नै नों नाथुर गांजेमा मा डिस्टार्बलै उन्दुनायाव आयौ बाला सोरां नों मा खालामनो नोंलाय बेयाव मा खालामनो आरो आंनि गोसो आं जेरावखि उन्दुआ मा बुंबावगोन आं बे सासेखौ आदा सना नोंलाय मानो फैनाय बेयाव गोसोसो आदा नोंसोर बेयावनो उन्दुदो बिदिबा बेलेग रुमाव थांसै आं थाङाबाबो सोलियो गसाइप सोराङा मानो बिदि खालामबाय थाखो दिनै मानो बुजिनो नाजाया नों सोरां आंखौबो बुजिदोना नों एसे आंलाय नोंजों बोरै हाबा जाफिननांगौ जाखो आंखौ जेरावखि थाङा होसोबायल' थायो दुखुआनो हालालै आङो मा सानखो साननोलाय आरो माथो बाखि दंबावो सोरांखौलाय माथो होनबावनो बेलाय मानिखानाय नङा नोंनिफ्राय बांसिन मिथिगौ आं जेराव आंनिनो फंबाय
दाबो मोजां मोनो दा सोरांखौ आयाना बुंनो दे जेबो नङा बुजिखाबाय आं नोंसोर सानैबो बेसेंलाय आंनाव बेबायदिल' सोंबाय थादो गैया आंनाव फिननाय रावनिबो फिननाय गैया आंनाव नोंसिनि गोसोसै नोंसोर मा खालामो खालामबाय था मा बुजियो बुजिबाय था मालाबा ओरैबायदि जायगायावसो थांना थाहैगोन आं नागिरबाबो मोननाय नङा नोंसोर आंखौ आरो आंलाय बोरै हाबा जाफिननांगौ जाखो माब्लाबा हिमालय हाजोआवसो खारना थाहैनोसै आङो तपस्या खालामहैनोसै आङो नोंसोर बेयाव दावराव जायो ना मा खालामो खालामलायबाय थाबानो जाबाय ओरैनोबाबो सुगानो गैखाला आंहा एमे नोंनि अनगा थानो हानाय नङा हायाबाबो हानांसिगोन सोरां माथो खालामबावनो आंनाव एसेबां गोहो गैया एमे नोंखौ बावनो हानाय नाजानांगोन सोरां थेवबो नाजानांगोन मानोथो हाबा जानाय नों आं मा बुंबावगोन नोंखौ सोरां आंबोथ' नागारखाला हिन्जावनि फिसा मानो बुजिया आंखौल' दुसिनो नाङानो